खुलुमबाय लोगोफोर, बड इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बादियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 12 जानुवारि 2024 मायथाइ एबा 27 पुस दान 1432 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै मोनसे गोदान जागायनायनि जाथावना दं। खामानिया गोख्रैथि लागोन आरो फोथायनाया बांगोन। गोजाम थालांनाय खामानिफोरा जाफुंनो हागौ। खामानि थिलियाव बयबो नोंथांनि बिबुंथिखौ मान होगोन। रांखान्थियारि बिथिङाव थासारिफोरा दिदोम थागोन। नखराव हेफाजाब होग्रा आबहावा थागोन। नोंथाङा सासे बैसोगोरानिफ्राय बोसोन लानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। साना थुलुंगाखांनाय आरो गोहोजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै धैर्यजों लानाय थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। खामानियाव दिदोमथि थागोन। सिगांनि रुजुनायाव रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नखराव माबा मोनसे मोजां जाथायनि सोमोन्दै सावरायनो हागौ। नोंथाङा सासे गोजाम लोगोजों फिन सोमोन्दो लाखिनो हागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोसोआरि अबस्थाया मोजां जागोन। बे साना फोथायनाय आरो रैखाथिनि मोन्दांथिफोर लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि गोसोआ सांग्रां आरो गोख्रों जागोन। गोदान खारिथिया नोंथांनि खामानिनि थाखाय बाहायजाथाव जागोन। नोंथांनि खामानि थिलियाव सोलायनायनि इसारा थानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सांग्राङै आगान ला। लोगोफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। दावबायनायनि खाबु दं। सावस्रिया मोजां थागोन। साना मुखुब नाथाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा गोसोआरि महरै गोख्रों मोनदांगोन। नखरजों सोमोन्दो गोनां बिबानफोरा बांनो हागौ। खामानियाव धैर्य लाखिनाया जाफुंसार जागोन। रांखान्थियारि बिथिङाव दिदोम थागोन। नोंथाङा सोरनिबा खाथिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि गोसोआ सिरि थागोन। साना रैखाथि गोनां आरो समानथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि रोंगौथिया जोंखांगोन। नोंथाङा खामानियाव बाख्नायनाय आरो मान मोनगोन। गोदान खाबुफोरा नोंथांनि लामायाव फैनो हागौ। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। न'नि आबहावाया खुसिजों बुंफबनाय जागोन। सावस्रिया मोजां जागोन। फोथायथि बांगोन। साना जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों सनानि गाब। कन्या राशि। दिनै खामानियाव सोलो लाखिनाया गोनांथार जागोन। फिसा-फिसौ बाथ्राफोरखौ नेवसिगारनो नाङा। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। सावस्रिया एसे जौगानाय नुनो मोनगोन। आब्रुथि लाखिनाया मुलाम्फा लाबोगोन। नोंथाङा सोलोंनो खाबु मोनगोन। साना बाहायजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि। दिनै सोमोन्दोफोराव गोदै जागोन। खामानियाव समानथि लाखिनाया गोनांथार जागोन। रांखान्थियारि थासारिया सरासनस्रा थागोन। नखरनि गेजेराव सावरायनाया सुस्रांनायनि लामा दिन्थिगोन। गोसोआ आरिमु आरो समायना महरनि फारसे गोसो जागोन। सावस्रिया मोजां जागोन। गोसोआ गोजोन जागोन। साना सोरां आरो मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। वृश्चिक राशि। दिनै थिरांथा लानो हानाय गोहोआ गोख्रों जागोन। खामानियाव गोथौथि आरो नोजोर थागोन।
राङारि मुलाम्फानि खाबुफोर दं। नखरनि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। गोसोनि मोन्दांथिफोरखौ दबथायनानै दोन। साना गोहोम गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। धनु राशि। दिनै गोदान सानस्रि आरो गोदान बिथांखिफोरा महर लागोन। खामानियाव गोसारहोनायनि खाबुफोर ओंखारगोन। रांखान्थियारि खैफोदनिफ्राय बारग'नाया साबसिन जागोन। मददआ लोगोरिफोरनिफ्राय फैगोन। दावबायनायनि खाबुफोर थानो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन। फोथायथि बांगोन। साना थुलुंगाखांनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै बिबानफोरा बांसिन जागोन। नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि आबुं फिथायखौ मोनजेनगोन। खामानि थिलियाव फोथायनाया बांगोन। रांखान्थियारि हालोदा दिदोम थागोन। नखरनि सुबुंफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मेंनाय थानो हागौ। आब्रुथि लाखि। साना गोब्राब नाथाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान गोदान सानस्रिफोरा गोसो बोनो हानाय मिरु जागोन। खामानियाव गोदान आदब नुनो मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव बिथांखि लानाया गोनांथार। समाजारि मान सन्माना बांगोन। मुलाम्फा जागोन लोगोरिफोरनिफ्राय। सावस्रिया मोजां जागोन। मोनसे गोदान जागायनायनि नेरसोन दं। साना सोरजिलु जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनै गोसोआ सिरि आरो दिदोम थागोन। खामानियाव सोरजिथाया बांगोन। रांखान्थियारि थासारिया समानथि थागोन। नखरनि अननाय आरो हेफाजाब मोनगोन। सावस्रियाव गोसोआरि गोजोना थागोन। हारसिंनो सम हगारनाया मुलाम्फा जागोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।